बेसर बारियाव मा नागिरदों आगै मा नागिरदों बेसर बारिखौ नुनानै गान खननो लुबैदों नामा नोङो? ओइ सोरांस्रि, गोदो मोनसे गान भाइरेल जादोंमोन ना, मा गानमोनथाय बियो? देलाय गोसोखां, बबे गानखौ गोसोआव फैदों नोंहा? अ, गोसोआव फैबाय। मा नागिरदों आगै मा नागिरदों आगै, गोखा गोखै नागिरदों ना खिनो जायगा नागिरदों? अ, गोसोआव फैबाय। खिनो पायखानायाव खिनानै फैखानानै जों गामिनि हाग्रायावलाय लेवार गोजाजोब। बिदि नङा, मादिथो होनबालाय? खिनो पायखानायाव खिनानै फैखानानै जों गामिनि हौवाफ्रालाय गुन्दा गोजाजोब। नोंनाबो जायाखै, मा नागिरदों आगै होनना बिदिसो नै। मा नागिरदों नानि गोखा गोखै खादों ना खिनो जायगा नागिरदों? बिदिसोमोन। जकिं। आयै सोरांस्रि, उदै साखांदों। मा? आं दायो मा खालामनांगौ जाखो? सोरांस्रि, माबा मोनसे खालामदो नों। आइदै, हस्पिटालाव थांनांसिगोनदां। र' आइनो फन खालामहरनि आं। हेलौ आयै, नैबे बेसर बारियाव गोख्रैनो फै, जोमैया माबा जाबाय। जोमै फैगासिनो आइया। बहाथो दाबो फैया, दाबो सफैया आइदै। र' जोमै, आइ फैगासिनो र'। सोरांस्रि, गथ' जोनोम जानोसैयाव बेबायदि उदै सायोना माथो? औ, धैर्य हम, दसे धैर्य हम। हाबाब, गथ' जाहांहां अबस्थायावबो बेबायदि लामा दुमा थाबायद्राबायोना? आयै, आंखौ गोख्रै लांदो आयै हस्पिटालसिम। नै 108 खौ लिंहरदो। औ, देलाय बिहामजो 108 लिंहरदो जल्दि। आयै, नों हारसिं फैबानो जायोमोन ना, ओइ बे गोदोना गोलावखौ मानो लाबोदों? हा बिहामजो, बेबायदि समावलाय हिनजाव मानसिफोर नांखागौ माथो, बेखौनो लाना फैफादों आं। नाङा, बेखौ गोनांथि गैया, आइ थुनहरफिन। मानसिया आइखां बायखां जादों, आंखौसो नांजाबबाय दङ। आंनि गथ' जोनोम जानायानो थाङा, आंनि बेखौ लाफाया आङो आयै। थाङा माथो आं, नोंनि गथ' जोनोम जानायाव थांनानैसो गारगोन आं। आइदै, दे बिहामजो दे, गारिया लिंहरदो दे। माखौबासो नायखोमानानै थादलाबायबाय आंबो। हेलौ 108। सरि लोगोफोर, भिडिअ'नि गेजेरावनो हाबसननाय जाबाय। लोगोफोर, नोंथांमोना मा सानो? जोमैनि फिसाया हिन्जावसा जागोन ना हौवासा जागोन? नोंथांमोननि गोसोनि साननाया मा? अन्नानै कमेन्टआव खोन्थाहरगोन ना? नोंथांमोना बुजिदों ना आं मा बुंदों? हिन्जावसा जागोन ना हौवासा जागोन? सोरनि गोसोनि साननाया मा? खोन्थाहरदो लोगोफोर कमेन्टआव। सोर हौवासा जागोन बायदि मोनदों, सोर हिन्जावसा जागोन बायदि मोनदों? सोरनि साननाया बबे बांसिन मोनथिनो थाखाय। जोमैखौ जोङो हस्पिटालाव लानानै थांबाय। गाबोन जों नुनो मोनगोन जोमैनि फिसाखौ हौवासा जायोना हिन्जावसा जायो। आंथ' जोबोद नायनो लुबैबाय। लोगोफोर, दिनैनि भिडिअ'खौ दे 1K लाइक खालामनानै हो दै लोगोफोर दै। बयबो आसि बिमाखौ थु, आरो सोर आंनि चेनेलखौ दाबोसिम साबस्क्राइब खालामाखै, खालामना होदो लोगोफोर। नोंथांमोना आंखौ नायनो बाबाबो बायाब्लाबो, अनब्लाबो अनाब्लाबो, मोजां मोनब्लाबो मोनाब्लाबो दे ना लोगोफोर, दिनै लाइक खालामदो आरो चेनेलखौ एकदम साबस्क्राइब खालामना होथारदो दे। बा मालायसो मासे मोजां देलाय मालाय गानफब जोमफब देलायफब ससमा गाननानै जिरायनानै दंलायोहाय। ओइ गोमथा बिमा, समायदोंहाय समायदों। आंखौलाय समायखायो दा, जेरैखि जायाब्लाबो। नोंसोरखौबो समायो आरो मा। ओमफ्राय नोंलाय सोरखौथो नेबाय थाखो? ना नोंहाबो रं नम्बर जाबाय नामाहाय, सोरखौबा लोगो हमनो नागिरदों? बिदि जेबो गैयाहाय। नै जाबायलै, जोंहानि बिहामजोखौ नुदों नामा? जोंहानि बिहामजोखौ नुदों? गैया, न'आव दाबो गैया। बबेयाव उरायलांखोथाय, दाबो न'आव हाबफैनो रोङाखै। नोंसानि बिहामजोखौ? जानोहाय, मैयाना दहैसोमोनथाय नुनाय बायदि मोनदोंमोन आं। माबा जिन्स पेन्ट गाननानै सोरबा सेंग्रानि खिथुनाव गाखोनानै बासथाबना थांनाय नुदोंमोन आं। नंमारगौना खोथाया? नङाबा कि ओरैनो बुङो नामा?
आरो फोथेब्लालाय मानोथो सोङो जाम्बिया आंजों दोलो थगायजाबाय जालायसिगोन बिस्रा दिनै बिहामजो बिखुनजोनि दावहाया गोगोमैनो साबैसे हुवा लानो हादों बियो साबैसे हुवा लानो हादों नों जेसेबांखि गोजानाव खारा मानो बेथि बिखौ आं ओरैनो हगारा बिखौ पुलिस केस होनानैसो गारगोन आं दोखो दोखो बुहोगोन आं बिखौ पुलिसफोरनो दावखा बैथ' नोंनि बिखुनजोसोदां माथो नोंगौथ' मा जालायखो बिहाबा आयै दोनखारलांनाया लाखिजायासै ओइ दावखा मा बुंनाय जाखो आयै नों मा खोथा बुंदों आंखौहाय मोनथिया बायदि मोनदों नामा आंखौहाय सोर हुवाजों दोनखारलांबावा नोङो जिन्स पेन्ट गाननानै सोर सेंग्रानि खिथुनाव गाखोआमोन नोङो हाबाब आयै आं दसे गैयियावनो नोंनो सोर बेबायदि खोथा लागायनानै होखो जेनेबा आंथ' नै बिसानावसो थांदोंमोन ओरैनो दसे बेरायहैदोंसोमोन सोर खोन्थानानै बेफोरबायदि जायफोरा नुदों बिसोरो खोन्थादों ओइ बुरै जानला माला दा बुखास आंखौ आं खारनांगौबा मा लांखियावनो नोंनि नोंसालाखौ गारनानै खारसिगौमोन आङो गोदो लाबोफ्रामजानानै थुनुरफिन जाखानाय खारबा खारखासिगौमोन आङो जानला माला खोथा दा बुंखासो मालायनि खोथा लानानै आं खारनांगौबा नोंनि नोंसालाया पात्ताखौनो मोननाय नङा बुरै फैदो जोंहा थांनोसै बे बुरैया खर' गाज्रिसोहाय बांद्रायबाय नोङो बांद्रायबाय आंखौ खर' गाज्रिसो नुबावबाय नोङो सोम सोम बिहामजोआनोसो थाइसे फैसायाव सोलिया थाइनै फैसायाव सोलिया बाथोनाव देजाया ओंखामाव संजाया ओंख्रिजों लागाय जायो सासे गोसोम बिहामजोआनोसो बांद्रायबाय बियो बेखौ दिनै बुथारथारखागोन आं जारौ नै नों बेयावनो जिरायनानै थाथ'दे उन्दुनो गोसोबा उन्दु जिरायनो गोसोबा जिराय नों थाथ'बानो जाबाय नोंबो जिराय नों बहाथो थांनो नागिरदों मा खालामहैनो नोंलाय अह आं नोंनो जानो लोंनो थाखाय जुगार खालामहैनो ओइ दावखा आं नोंसानि बिखुनजोखौ एसे गिनायसो मोनबायहाय गिनो नाङा दहाय जों फिसालाया गैयामोन नालाय बेनिखायनोसो दम दिन्थिनो हादों बियो न'आवबा जेबो खालामनो हाया बियो अब्लाबो दावखा गिनाय मोनदों आंबो फैदेरबाय दायो नोंहा बांसिनसो दाय जाबालाय थै फाग्लि मानो एसेबां गिदों आं दङ ना दे नों थाथ' आं नोंनि थाखाय साहा फुदुंहैनो नोंनि लोगो दावखायालाय बियो साहा फुदुंहैदों आंनि थाखाय नों जेराव दं बेयावनो था दावखानि खिथुनाव मुंबो दाफै आयु बाला गिलु बालु आं थानो हानाय नङा दाहाय बिसोरनाव आं थांफिननोसैहाय दावखाजों रायलायनानै आयु गाइखेरखौबो बुरिया लोंनानै दोनजोब्बाय सिनिबो गैला सापातबो गैया गाइखेरखौबो लोंजोब्बाय आंलाय दा लोगोदो माखौ साहा फुदुंना होनांगौ दे लासिंसिंसो जासिगोनहाय आंहा लोगोखौ लाबोनानै आयु मा जाहोबावनांगौ दे आङो दावखा नोंखौ दिनैनो फोजोबखाथारनोसै आं नोंखौ दिनैनो बुथारथारखानोसै आं थै नोंखौ आंनो नाङा होनना बुंखादोंमोन बिहामजोनो आंनो नोंखौ नाङा होननानै बुंखादोंमोन एमब्रायनो हाबफैथारदोंना नाय साल्ला एमब्रा हाबफैथारनायनि फिथाइया नै दिनै गोथाव जादो नोङो ओइ दावखा माथो होलाय खनसे थै मारबाय आं दावखाखौ बुथारदों जानो आंथ' दावखाखौ गोदोनायावल'सो ओरैनो लासै बिलिदोंमोन दावखाया थैमारबायना माथो ओइ दावखा दावखा
ओइ दावखा मानसिखौ लाबोनानै न' सिङाव बिदि हारसिं फज'नानै नोंलाय मा खालामबाय थादों? आयौ गोमथाया फैबाय आं दाना मा बुंबावनांगौ बिहामजो दाउखा मा जाखो नोङो बिहामजो दाउखा आंनि नायल' जाल' सासेल' फिसालानि बिहामजो मानो नोङो जोंखौ गारनानै थांखो आंनि फिसालाखौ मानो नोङो बालन्दा खालामना गालांखो आयै दावखाया मा जाखो? खाफालानो गाज्रि आंहा खाफालानो गाज्रि नायल' जाल' सासेल' फिसालानि हिनजाव आंनि बिहामजो रुजु रुमु संसार जालांनो सानदोंमोन आं बिहामजोआ नागारलांबाय। गोमथा ओइ गोमथा नोंलाय मा जाखो? मा हाल्ला जाबाय थाखो सा फुदुंहैनायालाय हा मा जाजोबखो मानसिफ्रालाय मा बेरथायलाबायनानैसो दङ बाबा गोमथा नों मानो बिदि जाखो आं नोंनि हिनजाव गोसोमखौल'सो बुथारदोंमोन नोंलाय मानो बुथारालासे हारसिं थैखो बाबा गोमथा नों सिखारफिन मा नों दाउखाखौ बुथारबाय हा नों औ नों माबाफोर खोनादों नों आंनि लोगोखौ बुथारबाय